दखानफ्रा बेवहाय फुड वाइट्स बिथिंबो दं नै बयबो भिजिटर जायगाया नै बेबायदि बिराद मोजां गोजौआव बेहाय क्रुस बानायनानै दोनदों गंथाम दंफांनि बैयाव गाहायावहाय मेन हला बिल्डिंफ्रा राभा गार' बेप्टिस्ट कन्वेन्शननि अफिस जाबाय बियो बिसोरनि केम्प साइट टाउनावबो दं बिसोरना बे जाहैबाय बालुपारा होननायथिं आरो बेथेल आख्रि होननानै बुङो केम्पासआ गिदिरैनो बानायगासिनो दं माखासे हरैजायबो एकदम हाजोआवहाय बिराद मोजांखा जायगाया नै बेथेल आब्रि बेवहाय इन'ग्रेसन खालामनायनि फाउन्डेसन अन्थाइ दं permanent campsite of the Archbaptist dal'gipa inaugurated by Aloysius J. Momin, President Abri and by Reverend Janamar Sangma, General Secretary Abri and February 2023. मानसि दंजोबो बैफोरावबो बैफोरावहाय न' दङ नै बिराद मोजां जायगाया एकदम बेखौ नै माबायदि कालार होनानै दोनदों मोजांनो बिबार बागान गायोब्ला मोजांसिन जाबावगोन गायगासिनो दङ कमप्लिट जाथ'वाखै दासिमबो डेक'रेसन खालामगासिनो दङ बैयावबो दङ बासफोरखौ बैयाव दोनदों माखासे दा आङो एसे नायफैदों आरो केम्पासखौहाय एकदम ओरैबायदि मोजां निजोमनो नो एयार पलिउसन नो साउन्ड पलिउसन सिरिनो एकदम फ्रेश मोनो आरो स्रां होनो ओरैबायदि मोजां थानो टाउनाव थाबाय थानानै एकदम बिदियाव फैनानै मोजां मोनफैलायदों दंफां लाइफांजों बुंफबनाय सोरगिदिं बिदि आरो नैबे जाहैबाय बिसोरनि फिल्ड बेवहाय बिराद गिदिर कन्वेन्शनफोर लायो आरो बिसोरो गार' बेप्टिस्ट कन्वेन्शना ओरैनो नै गिदिर फिल्ड बेवहाय राउन्ड नै खिन्थु दायो अखा बोथोरावहाय दैसो थासिगोन न'फोर दं नै बेवहाय ओरैनो सोरगिदिंनो बिराद मोजां जादों बैथिंहाय स्टेप स्टेपनो गोजौनो बेबायदि बैथिंहाय वाशरुमफोर दङ टयलेटफोर नै गासैबो सोरगिदिं दंफां लाइफां स्टेजआ बैयावनो बानायो आरो बिसोरो औवा होनाय नुनायावहाय हा खोनाय ओमफ्राय जिं जिं औवा दंफां दोथेदों हाया माने बायरायावहाय गिसि खालामनाय आरो बेबायदि बेयो जाहैबाय बेथेल आख्रि होननाय बालुपारा होननाय जायगायावहाय दङ तुरा मेघालया तुरानिफ्राय 30 किल'मिटार अवे गोजान जायो सिमावहाय बोथोरा नै दायो दिनै 18 तारिख मेनि 2025
बोथोरा बेबायदि नै दा अखा हालाबाय थायो दसेनो बोथोरखौ बुंनो हाया आरो अखा बोथोर जाबाय नालाय ओंखायनो बेफोराव गासिबो बिसिना नै JCB मा दंजोबखायो खामानि सोलिबाय थायो जावख्लानाय मानायनो बयबो बेरायदों कयार टिमफोर जोंबो फट' लानोसै दसे लानानै बेवहाय क्रसआवहाय कयार टिमफोरनि जोंबो फैदों दसे फट' लानोसै नै दसे ब्रेकआवहाय जोङो थाबायदों हाजो गाखोदों भिउआ जा मोजां जिरायथ'नोसै दसे मोजां ना जिरायजायो आरामसे बिल्डिंआ नै बेनोसै Megalaya Kalabunda parking खालामफैजोबबाय बाइकआ नैबेयावनो Director ECM KTP 2025 NEICCYA बैयाव गोजौआव दखान मा दङ दायो लान्च जालागासिनो मानसिफ्रा जोंबो जाहैनोसै 9:30 8:30निफ्राय 9:30सिम दायो लान्च होदों आरो दा बेलासि सानजौफुआव गैलिया सानजौफुआव जास्ट टिफोरल' होनाय जासिगोन बेबायदि आरो दा बयबो दङ नै जोमैजों जि मोजां नुखायो registration counter Hey, good morning. दंबावोसो नै बिराद बुरजा लाइन थादों dining here. Maybe line only. रेडि जाबाय दायो हेलमेटानो सानैबो बे एक्सट्रा लाबोखादोंमोन आङो लाबोबाय जों ओंखारलांसै जों जामुथि मानसिफोरा सिमां नुलागासिनो दं दायो बेखायनो जोंहा ट्राभेलिं खालाम आंहाथ' मोनायावसो मोनहैबावगोन बेनिफ्राय तुरानिफ्राय उदालगुरि गारियाबोथ' डाइरेक्ट मोननो थांखा थुख्रा गाखोना थांनांसिगोन आरो नैबेनोमोन भिउआ बेनोमोन बिल्डिं थांजोब्बायानो सानै साथामसोल'सो मैया मोनायावनो थांजोबफ्रामदों खाथिनिफ्राबो गोजाननियाबो वाव अखा हाबानै लिमिनोलै एकदम एमटिसो नै दायो
गा दाउखा